उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे बाख्नायथाव हाबा। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुनगोनां सोलोंथाइ मावथांखिखौ बिथा खालामनानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्ला आफादनि सिङाव थानाय मोन 29 आनजाद मिरुआव थाखो 6, 7 आरो 8 थाखोआव फरायनाय बर' बिजोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै खुंगा 7थि रोंगौथि सायख' आनजाद खुंफुंनायजों गोग्गो सोलोंथाइ लाहोदों। मख'नो गोनांदि जिल्ला आफादनि गासै मोन 29 आनजाद मिरुआव खमैबो 4555 फरायसा फरायसुलि बिथांमोनहा बे आनजादाव बाहागो लादों होनना मिथिहोनायजों लोगोसे दिथागिरि बिगोमाफोराबो बे समाव गोबां मदद आरो हेफाजाब मोननो हादों होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारिया। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानिनो मादाव थानाय थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 नाव फरायबाय थानाय फरायसाफोरखौ लानानै 7थि उदालगुरि जिल्ला रोंगौथि सायख' आनजाद जों बेखौ खुंनाय जादों। देग्लाय बोसोराव थाखो 6, थाखो 7 आरो थाखो 8 आव टटेल इनरलमेन्ट हिसाबै 7200 सामथिं मोनसे दङ। दा बिनिनो मादाव जिल्लाजों खुंजानाय दिनैनि बे 7थि रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादों 4555 4555 फरायसाफ्रा बाहागो लादों। आङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ साबायखर बावदों नैबे जिल्ला आफादजों खुंजानाय बे रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लानायनि थाखाय। दा जोङो खोब गोग्गानाय मोनदों। थांनाय 6 बोसोरनि जिथु एक्सपिरियेन्स जोंनि फरायसाफ्रा जथेस्थखिनि बिथांमोननिफ्राय फिडबेकखौ जों मोजां मोनबोदों। बेयावहाय गोदान मोनसे एक्सपिरियेन्स मोननाय बिथांमोना बाथ्रा बुंदों। खारन जोङो जिखिनि कुइसन आरो एन्सार स्क्रिप्ट बेखौहाय जोङो कुइसन पेपार हिसाबै MCQ माल्टिपल चइस कुइसन जों होनाय जायो, जायखौ जोंनि फरायसाफ्रा इयुन जिबनाव जेथिया गिदिर कम्पिटिटिभ एग्जामफोर होगोन, इन्टारभिउफोर होगोन, बै समाव बिथांमोना बेबायदि कुइसन आरो OMR शीटआव लिरनायनि मोनसे खाबुखौ मोनो। दा बे हिसाबै जोंनि थांखिया बेनो जे जोंनि फरायसाफ्रा जाहाथे इयुन समाव जेब्ला बिथांमोना गेदेर गोलाव फरायखांगोन, माबा मोनसे साख्रि बाख्रिनि थाखाय इन्टारभिउ होगोन, कम्पिटिटिभ एग्जामफोराव जिरायगोन, बै समाव थांनानै बिथांमोननि थाखाय बै OMR शीटआ बै समनि कुइसन पेपारफ्रा जाहाथे बिराद माबा मोनसे गोदान जाहैया, बेखौ नुनानै शक जाहैया जे कुनु जिबनाव जों बेबायदि नुफेराखै, जायाखैमोन, बेबायदि जाहाथे जाहैया। दानिफ्रायनो बै कुइसन पेपारफोरा जाहाथे बिसोरो एसे फेस खालामनो हानाय, बै एन्सार शीटजों बिथांमोना मोनसे कमन मोनसे प्लेटफर्माव थानानै लिरबोनो मोननाय बे मोनसे खाबुखौ जों होनायनि थांखिजों दिनै जोङो कुइसन पेपार आरो एन्सार शीटखौ जोङो MCQ आरो OMR शीट जों होनाय जादों। आरो बे हिसाबै जोंनि फरायसाफ्रा एसेबाबो एक्सपिरियेन्स मोनगोन जे कम्पिटिटिभ एग्जामफोराव बोरै कुइसन फैयो, माबायदि जों लिरनांगौ जायो बेफोरखौ। दा बेखिनि मोनसे थांखि जाबाय। आरो बेजों लोगोसेनो जोंहा थांखि हिसाबै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे फरायनाय दिगाव बयबो गोसो होयो, साफ्रोमबो मोनसे कम्पिटिसन, मोनसे बयनिबो माबायाव गोसोआव मोनसे कम्पिटिटिभ माइन्डसेटखौ जों बाहायना लानानै फरायनाय दिगाव आवगायलांनो हायो, बे मोनसे थांखिजों जोङो बे आनजादखौ होनाय जादों। जिल्लानि मादाव जाय बिथांमोना दिनै 7थि, 2थि आरो 3थि मासियाव आवग्रिनो हाबाय, बिथांमोननि थाखाय माबा मोनसे साननाय जादों? जिल्ला आफादनि जिथु बोसोरारि डेलिगेट कनभेनसन, डेलिगेट एनुवेल कनफारेन्स, बेयावहाय जोङो बिथांमोनखौ जायफोरा 7थि, 2थि आरो 3थि पजिशनखौ लाखिनो हागोन, बिथांमोनखौ बरायनाय आरो लोगोसे एसे केश एवार्ड, मिनिमाम मोनसे बिथांमोनखौ इनकारेज खालामनाय हिसाबै मिनिमाम मोनसे केश एवार्ड बिथांमोननि थाखाय होनाय जायो, साइटेसन होनाय जायो। दिनैसिम जिखिनि जोङो गार्जेनफोरनिफ्राय फिडबेक मोनदों, थांनाय लास्ट 6 इयारनि एक्सपिरियेन्सआव जथेस्थखिनि गार्जेनफोरनि हेफाजाब जों मोनदों। आरो बिथांमोना जोंनि बे हाबाफारिखौ लानानै जथेस्थखिनि एप्रिसियेट खालामदों। आरो फैबाय थानाय समाव बेबायदि आनजादखौ जे लालांबाय थानांगौ,
बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। दा बे हिसाबैनो जोङो जथेस्थ'खिनि माने उत्साह बे आनजादखौ लानानै आरो बे हिसाबैनो बे गोलाव 6-7 बोसोरहालागै जों लाना फैबाय थानो हादों। दा बे हिसाबै आं गार्जेनफोरखौबो साबायखर बावदों आरो मोनसे रिकुवेस्टआ थागोन नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जे देग्लाय बोसोराव जिहेतु 7,000 सामथिं जोंहा टटेल इनरलमेन्ट दंमोन 6, 7 आरो 8आव बिनिनो मादाव 4,555आसो माने बाहागो लादों, जेराव जों पार्सेन्टेज हिसाबै नायोबा 63%ल'सो बाहागो लादों। बाखि 37%आ दिनैसिम माने बे आनजादाव जिरायाखै। दा अब्ला फैबाय थानाय बोसोरफोराव जोंनि गार्जेन, टिचार आरो साफ्रोमबो अभिभाबकफोरा जाहाथे गावबा गावनि फरायसा, गावबा गावनि गथ'फोरखौ बेबायदि एग्जामखौ लिरनो थाखाय एसे उत्साह खालामो, सुबिदाखौ खालामनानै होयो। आं बेखौ खावलायगोन जाहाथे फैबाय थानाय बोसोराव जोङो माने 100% जोंनि जिखिनि फरायसाफोर 6, 7 आरो 8आव फरायबाय थानाय बे 100% फरायसाफ्रा जाहाथे बे आनजादाव जिरायो। जि दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ बे बेखौनो बिथा खालामनानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 7थि खेब नैबे रोंगौथि सायख' आनजाद बेयो दिनैनि दिनाव जादों। दा उद्देस्यआ बेनो जोंनिया जे बर' माहारिनि जि मोनसे फरायनाय हार फारसेथिं जोंनि जे बर' मिडियामखौ जोंनि मेक्सिमाम गैयै मानसिफोरा फरायो, फारसेथिं गुबुन फरायसाफोरनि इनस्टिटिउसननि कम्पारेटिभ दा बै बुस्थुखौ रिजायनानै जोङो जुदि इन कम्पेयार टु माने प्राइभेट इनस्टिटिउसन दा बेफोरखौ जुदि जों नोजोर बोनानै जोंनि जे सरकारि फरायसालिफोर बर' मिडियामनि फरायसाफोर बिसोरनो एटलिस्ट जों माबा मोनसे हजाखन माबा मोनसे नलेजफोर होनो हागोन नामा। उद्देस्यआ बेनो फैबाय थानाय टाइमा जोंनि थाखाय बिराद कम्पिटिटिभ। बे कम्पिटिटिभनि टाइमनि थाखायनो नैबे उद्देस्यआ बेखौ लानाय जादों जे जोंनि फरायसाफ्रा एडभान्स माबा मोनसे लार्निं मेथडखौ मोनो। दा नैबे मोनसे थांखि थाबाय आरो फारसेथिं जोंनि जे मुल उद्देस्य जे जोंनियाव किसुमान गभर्नमेन्ट इनस्टिटिउसनफ्राव गोबां रोखोमनि माने प्रग्रामा जायोब्लाबो माखासे एकाडेमिक लेभेलाव जों दुरबलथाखौ जों सम सम जोङो फिल खालामो, बबेबा नङा बबेबा गेप्स जादों नामा होननानै। दा बै बिदियाव जों बर' माहारि हिसाबै जोङो जिहेथु बर' माहारियारि आफाद हिसाबै दा जोंनि उद्देस्यआ बेनो जों माहारिखौ जौगाहोनायजों लोगोसे जोंनि फरायसाफोरनि बर' मिडियामनि जे सोलोंथाइयाबो मोनसे गुन गोनां जायो, बे उद्देस्यखौ लानानै नैबे आनजादखौ जोङो खुंबोबाय थादों। दा नैबे समावहाय जाय बिजाथिफोरा दिनै बे आनजादखौ लिरदों जों गोबां बिथांमोनखौ जों बेस्ट उइसेस खालामदों आरो फैबाय थानाय टाइमाव जोंनि गासै बर' रायजो राजाफ्रा जेन बे मोनसे एग्जामखौ जोंनि गार्जेनफोरा बुजिनानै जे गावनि फिसाफोरखौ बा गावनि गथ' गथायफोरखौ जेन' बै आनजादाव बाहागो लाहोनो हायो बा बाहागो लाहोयो जों बेखौ एपिल खालामदों। आरो लोगोसे जोंनियाव जि मोनसे सोलोंथाइनि मोनसे वेब फैदों, मोनसे प्राइभेट आरो गभर्नमेन्ट बा गुबुन गुबुन मोनसेनि जि मोनसे ट्रेन्ड सोलिदों, दा बै बेलायाव जोंबो मोनसे फरायसा आफाद हिसाबै हारिनि खामानि मावलांनायजों लोगोसे सोलोंथाइ खान्थिखौ जौगाहोलांनायाव जों बे मोनसेखौ पार्ट हिसाबै मावफुंनो नाजादों। दा नैबे बेलायावहाय आङो फंसे खोथा बुंबावनो सानदों, जोंनि गासै फिन खनसे रिकुवेस्ट खालामफिननो सानदों जेन' फैबाय थानाय उन भबिसतफ्राव दा जोंहा 10 थारिखआव 9-10खौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जोङो 10 डिसेम्बराव फिन नैबे रोंगौथि सायख' आनजादानो जागोन फर क्लास 10नि थाखाय। दा बे हिसाबै जाय बिजाथिफ्रा बेयाव बाहागो लानो सानाखै बिथांमोना जेन' बाहागो लायो आरो बिमा बिफा बा गार्जेनफोरा जेन' बेनि सायाव एसे नोजोर लाखियो, आं बेखौ गुरै खावलायबाय। आरो जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाबो जेन' नैबे फरायसालिफोराव गावनि फरायसाफोरनो जेन' बेखौ मोजां इनफरमेसन होयो, बेखौ आं नैबे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो एसे एपिल खालामनाय थाबाय। मोनबेसे आयदाखौ लानानै दिनै बे टेलेन्ट सार्चखौ खुंनाय बेखौ दिनैहाय जोङो लादों गासै 4 आयदा। मोनसेया जाहैबाय इंराजि, गोरलै बिगियान, गोरलै सानखान्थि आरो सरासनस्रा गियान जिके। बेयाव सम आरो मार्कसआ मोनफ्रोमबो 4 साबजेक्टनि मोनसे साबजेक्टआव जोङो 25 नाम्बार होनाय जादों आरो बेबायदिनो गासै 100 मार्कनि जादों आरो बिनि आनजादनि गासै समाया जादों 2 घन्टा। बेखौ गासै 29टा सेन्टाराव जों खुंनाय जादों आरो बेबायदिनो गासै 4,555 बिथां फरायसाफोरा बे आनजादखौ लिरनो थाखाय एप्लाइ खालामदों।